गेलेग्रा हान्जाफोरखौ नैबे जोंनि सायनासालि बा बे जौस्रांनि खाथिसिम फैनो थाखाय गेलेग्रा हान्जाफोरखौ नैबे जोंनि सायनासालि बा फुटबल वुमेन टुर्नामेन्ट बादायलायनायाव बिसिम आंखौ हांख्रायनानै लाबोदों मोजांनि खोथा मानो होनोब्ला जोङो सासे आइजो गेलेगिरि जानानै जोङो बाहेरायाव ओंखारब्लाब्ला जोंखौ सोर मिथिगौ जोङो जे आइजो गेलेगिरि होननानै बेयावखायनो दिनै जोंनि सस्त्रापारा ओनसोलाव दैमालु क्लाबनि आन्दाराव UPPLआ मोनसे आइजो जोलुर बादायलायनायखौ खुंनो थाखाय दिनै जागायजेनबाय बेवहाय बिथांमोनखौ आं जोबोर साबायखर बावदों मानो होनोब्ला जोंनि आइजोफोरा बिब्दि ओंखारबोआब्ला दिनै जोंनि बे बर' हारिनि आइजोफोरा गोग्लैसोनानै थागोन बेवखायनो आङो दिनै बे सस्त्रपारा एरियायाव जोबोद गोजोननाय हामग्लायनाय बावदों मानोथो होनोब्ला आइजोफोरा बेबायदि जोलुर बादायलायनायाव बाहागो लायोब्ला इयुननि बे मोजां समफोरखौ बिथांमोना बाहायलांनो हागोन जेरै जोङो नेसनेल गेलेनानै जोङो बै समनि नेसनेल गेलेग्राफोरा गोबां स्कपफोरखौ मोनाखैमोन नाथाय दायो नेसनेल गेलेग्राफोरा ओरैबायदि स्कप दङ जिखौ गेलेयोब्ला दिनै जेखौ मोसानायानो जा बा दामनायानो जा सोरबा फुटबलानो जा सोरबा आर्चारियानो जा बिदि गेलेनायाव बाहागो लानायजों लोगोसे दिनै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायजों लोगोसे गावनि इयुननि न'खर दानायाव खाबुफोरखौ होनो हायो बेवखायनो आङो हास्थायो जोंनि बर' आइजोफ्रा आइजो सिख्लाफोरा सेंग्रा सिख्लाफोरा ओंखारबोनांगौ जि बिभागावनो नोंथाङा थाया मानो बे बिभागावनो नोंथाङा ओंखारबोनानै जोंनि बर' हारिनि रोंगौथिखौ दिन्थिनांगौ बेजों लोगोसे दिनै सस्त्रपारा एरियायावबो बेबायदि फुटबल जोलुर बादायलायनायखौ दिनै जौगाहोनो थाखाय बेबायदि खुंफुंदों हामबाय होनदों सस्त्रपारा एरियाखौ दिनै आं बेयाव बाहागो लानानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आइजोफोरनि जि जोलुर बादायलायनाय हरिसिंगा ब्लक कमिटि लाइमोन गांखंआ बेखौ दिनै होदों जोंनि गेजेराव जिहेतु आइजोफोरनि गेजेराव जोलुर बादायलायनाया जोबोद माने खम स्कप मोनो जोङो बिनि थाखायनो जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै जों स्कप होनो नागिरदों जाहाथे जोंनि बे उदालगुरि ओनसोलनिफ्रायबो मुंदांखा गेलेगिरि हिसाबै जोङो मोननो हायो जेरै जोंहा अपर्न नार्जारि बिथाङा दायो इन्डिया टीमनि केप्टेन हिसाबै जोङो मोननो हादों थिग बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो सासे अपर्न नार्जारि बायदि जोङो गेलेगिरि मोननो हायो बिनि उद्देশ্যखौ लानानै जोङो दिनै UPPL हानजा हिसाबै गोबां समाव गोबां मावबिथांखि जोङो लादों थिग बेबायदिनो हरिसिंगा ब्लक कमिटि लाइमोन गांखंआबो बे बारावहाय आइजोफोरनि फुटबल बादायलायनाय जोंनि हरिसिंगा ब्लक कमिटि UPPL दोलो लाइमोन बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय सेथि खेब आइजो जोलुर बादायलायनायनि जे हाबाफारि आरो बे फुंबिलिनि सम फार्स्ट मेचआ दा स्टार्ट जासिगोन आरो जोंनि ओनसोलाव जोङो बेखौनो नुनो हाबाय जे बोथ बयस एन्ड गार्लस फुटबल बादायलायनायाव जेरावबो जोङो रोंखा राखा बेखौ जों नुबाय जोंनि ओनसोलाव बहुद बेबायदि मोजां प्लेयार्सफोर दं आरो बे इन्टिरियर ओनसोलफोरनि जि मोजां प्लेयार्सफोरखौ जोङो बोरैहाय मोनसे फकासिङाव लाबोनो हायो मोनसे जोङो मोजां एक्जिबिसन लाबोनो हायो बिथांमोननि स्किलफोरखौ लानानै बिनिखायनो लाइमोन बिफान हरिसिंगा ब्लक कमिटिनि बिथांमोना नैबे पदखेबखौ बिथांमोना लादों जोंनि BTR गभर्नमेन्टआबो जथेस्थ फुटबल गेलेनायाव बहुत इम्पर्टेन्स बेबायदि होगासिनो दं मोजां फुटबल टुर्नामेन्ट नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि जोंनि BTR ओनसोलाव सोलिबाय थादों आरो बिनिखायनो जोंनि बिनानाव बिथांमोनाबो मोनसे एनकारेजमेन्ट फैथों आरो नेशनेल लेभेलाव बिथांमोना गेलेनो हाथों जों बेखौनो बुङो जे दिनैनि थारिखआव
इन्डियानि वुमेन फुटबल टीमनि जि केप्टेन अर्पना नार्जारी आरो बिथाङानो सासे इन्सपिरेसन जोंनि खार'ने आरो बिथांनि जि नेशनेल लेभेलनि सासे केप्टेन जानो हालायलायनाय आरो बिथांखौनो नोजोर बोनानै जोंनि बिनानाव बिथांमोनाबो मोजां गेलेनानै जाहाथे नेशनेल लेभेलनि प्लेयार जानो हायो स्टेट लेभेलनि प्लेयार जानो हायो आरो गुबुन बिफानफोराव जाय बिथांमोनानिखि मोजां फुटबल प्लेयार जागोन आरो बहुद स्कप दं बेखौ जों नुनो मोन्दों आरो बेनिखायनो नैबे जि खेल आरो बे खेलखौ जोंनि लाइमोन बिफाना आयजन खालामदों आसलथे